गुड मर्निं लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गिबियाव आंनि एमटिजि ब्लग चेनेलनिफ्राय गासैखौबो बरायबाय। आं दिनै मासबादनि भैरबखुन्डनि सिङाव थानाय दोनस्रि फरेस्ट रिजार्भ बेवहाय दंफां फुलि गायनो नागिरदों। बेयाव थांनो थाखायनो रेडि जानानै दं। बाइक साइक सुनोसै दायो। बाइक सुनायखौ नोंथांमोननो देखायनोसै। लामायाव नुलांनाय माबाफोरखौबो लकेसनफोरखौ एसे देखायलांसै। नोंथांमोना आंजों नायलांदो। लोगोसे आंनि बे गोदान चेनेलखौ नोंथांमोना अननानै बयबो लाइक शेयर सब्सक्राइब खालामगोन आसा खालामबाय। समझ रहे हो लोगोफोर बेरायनोसै दसे टाइम पास एसे सुनांगोन ना बेखौबो लोगोफोर एसे अननांगोन नालाय बे नङाबानो जाया। एहे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना। गामि बारबोनानै मेन रड मोनबाय लोगोफोर। नायलांनो हागोन एसे लकेसनफोरखौ माबायदि जोंनिथिं नोंथांमोननो देखायगासिनो। नायलांबाय था जोबजासिम। हानायसेबां मा मा नुयो मा मा नुवा नोंथांमोननो देखायलांनो नाजानोसै। बे माने जों गामि ससे फैनानै बारबोना मोननाय आरो बियो। लोगोफोरबो दं सिगाङाव थांजोब्बाय बिसोरो। माखासेया मुस्कामोन फैनाय नंला बाइकजोंसो फैनो होनदोंमोन बिसोरो। नायलांदो लोगोफोर जों गामि खाथिनि लामा बियो। फाइनालि दोनस्रि फरेस्ट रिजार्भआव मोनफैबाय लोगोफोर। नैबे स्टेज आरो नैथिं दं लामा। थांलाय फैलाय मानसिनि होंगो दोंगो नोंथांमोना नायनो हागोन। आरो बैथिंजाय दंफां फुलि गायगासिनो। दा माखासेखौ आं नोंथांमोननो एसे क्लिप्स देखायहैगोन। नैथिंजाय फुरा मिलिटारि फरेस्ट आर्मिफ्रा रेडि जानानै दं। CM सार फैगोन नालाय दिनै। मानसिफ्रा फुरा रेडि। ओमफ्राय स्टेजखौ बानायबाय कमप्लिट जासिगोन एसे नांबावगौ आरो। आइसक्रिम सिख्लाफ्रा फुरा साथा हमलायनानै दंफैयो नालाय सान्दुंखौ गिनानै। ओरैजाय आइसक्रिम बायनानै बिराद बेस्थ' मानसिफ्रा। ओरैबायदि गासिबो माने आइसक्रिमल'। सान्दुंआबो जाबायदि गोसा माने आइसक्रिमखौल' जानो लुबैयो। ओमफ्राय ओरैजाय नै बे बिफां फुलि गायग्राफोर बिसोरो फुरा आइसक्रिम जानायाव बेस्थ' बिसोरो। नै ओरैजाय जागासिनो दं ओरैजाय फानफैगासिनो। दंफां फुलि गायनाया बेथिंजाय रानथाबनाय मोनखादों दाखारों दंफां फुलि गायनाया बेहायनो। नै बिसोरनो माने ड्रेस गाननानै दंफां फुलि गायगासिनो। नैबे न'आ जाहैबाय आलासिफोर जिरायनानै माने डिसकास खालामग्रा आरो इथिंबो दङ। बेयाव माने माबायदि खालामबा मोजां जागोन माबायदि जाया बेखौ डिसकास खालामदों आरो बिसोरो। ओमफ्राय इथिंजों नै नायनो हागोन नोंथांमोना फुरा मानसि दंफैयो सिङाव जिरायनानै। अमृत माबा लिरनाय थादोंलै गस्ला गुफुर गानना दंजोबो। बिथिंजाय नै हा फुनाय मेचिन बियो
ओमफ्राय इथिंजाय दङ नों फरेस्टफ्रा ड्रेस गुफुर गाननानै माने फुरा बिफां गायनायाव बेस्थ' जागोन आरो दा ओमफ्राय ओरैजाय केम्प बिसोरनि बियो दिनैनि भिडिअ बेखिनियानो लोगोफोर आसा खालामदों बयबो सापर्ट खालाम